खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गोलाव खारनाय माराथन रेस बादायलायनाया मोजाङै मोजां जानानै थाङो। बे गोलाव खारनाय बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो तामुलपुर UPPL ब्लक कमिटिनि गाहाय नेहाथारि गबिन बसुमतारिया। बे गोलाव खारनाय बादायलायनायाव जायगानि लाइमोनफोरा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि 16 किल'मिटार गोलाव खारनाय बादायलायनाया जादोंमोन। बे गोलाव खारनाय बादायलायनायाव सेथि, नैथि आरो थामथि बान्था देरहासारनो हानायफोरा जादों। सेथि बान्थाखौ मोनदों नलबारि बारजलनि अरबिन्द बर', नैथि बान्थाखौ देरहासारदों तामुलपुर दिखलिपारनि मिजिं स्वर्गियारि आरो थामथि बान्थाखौ देरहासारनो हादों नलबारि काथियाकुसिनि राजु कुमारा। बे गोलाव खारनाय बादायलायनायनि बान्था राननाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि बानेश्वर नार्जारि बिथाङा। बान्था राननाय हाबाफारिखौ मासि लाना सामलायलाङो दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सानसुमा बर'आ। मख'नो गोनांदि दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदिनो खारनाय बादायलायनाय एबा गेलेनाय बादायलायनाय लोगोसे हारिमुआरि बादायलायनाय आरो थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारिखौ लाबोबाय थादों। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24। गोजोन्थों।